बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरखौ साबायखर होदों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै आंनि गोसो सिंनिफ्राय फोरबोनि मुङाव आंनि खुलुमनाय आरो अननायखौ नोंथांमोन साफ्रोमनोबो आं हरग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव दासान्दि साफ्रोमबो मोजाङैनो दं होननानै। इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। आं दिनैनि हाबाफारिखौ मोनसे स्पेशल मोनसे आयदा हिसाबै लानानै फैदों। बेनि जाहैबाय टेस्टिमनि। नोंथांमोना जे आंनिसिम आरजनि खावलायहरो, बे आरजनि खावलायनायखौ दिनै इसोरा खोनासंनायनि गेजेरजों नोंथांमोननि जिबनाव माबायदि इसोरा दिनैहाय खामानि मावदों बेखौ जों टेस्टिमनि होनो, एबा इसोरा दिनैहाय जोंनि सायाव एसेग्राब अनबाय, जोंनि बिनायफोरखौ खोनासंबाय आरो नोंथांमोननि जि समस्या बेफोर समस्याफोराव दिनैहाय इसोरा जोंजों लोगोसे थाबाय, गावनि अननायखौ जोंनो होनानैहाय। बेनिखायनो बे अननायखौ जों दिनैहाय इसोरखौ हामबाय होननो बा इसोरखौ साबायखर होनो नैबे हाबाफारिखौ आं लानाय जादों। लोगोसे बे अननायखौ आंल' नङा, नोंथाङाल' नङा, जों बयबो मोननाय बायदि बे भिडिअखौ जों हानायमानि शेयार खालामगोन, आं बेखौनो आसा खालामदों। अब्ला बे हाबाफारिखौ आं जागायनायनि सिगां नोंथांमोननो गुसुं गुसुं मोनथाम कल रेकर्डिं खोनासंहोग्रोनो सानदों। अब्ला नोंथांमोना खोनासंग्रो। आरज खावलायहरदोंमोन ना आङो थांनाय 1 तारिख मोनाबिलियाव। औ। दा बे हरावहा जों इसोरनि अननायाव नोंनि आरज खावलायनायाव जों मोजाङैनो थानो मोनबाय आरो। ओइ उदालगुरिनिया ना? औ औ। आच्छा दे। रायज्लायनो गोसो जादोंमोन आरो फंबायजों आङो, ओमफ्राय जेनेबा जोंखौ थानो होयि समावहा आरज खावलायनायाव खालामबाय, खस्थ' खालामबाय जोंनि थाखाय। आं धन्यबाद होनो फंसेबो बुंहरनो मोनाखै होननानैहाय आं दुखु सानबाय थादों आरो। बहुत धन्यबाद आरो फंबाय। आं इसोरखौबो हामबाय होनदों। जेनेबा फंबायनि आरज खावलायनाय बायदि जोंनि आरज खावलायनाय बायदि इसोराबो जोंनो थाखाय जिरायनो दसे सम बिदि मोजां माबाखौ होनायनि थाखाय आरो। गिबि जे कल रेकर्डिं टेस्टिमनि बेयो जाबाय, बिनि सोमोन्दै आं मोनसे जुननि 28 तारिखै मोनसे भिडिअ हगारदों। नोंथांमोना बेखौहाय नायनोब्ला बे डिसक्रिपसननि लिंकआव थांनानैहाय नायनो हागोन। बेवहाय आं सासे आब'नि बे गाबनानै आरजनि जि खावलायनाय बेखौ नोंथांमोननो खोनासंहोदोंमोन। आब'खौ मा खालामदोंमोन, बिनि बिसाया लोगोसे न'खरनि मानसिफोरखौहाय बिनि बिसाया दानथारनो बुथारनो होननानै होसोदोंमोन होनना बुंदों। बिसोर दुब्लि बारियाव खारनानै थाहैनायनि गेजेरजों इसोरनियाव आरज गथायनो बेबायदि जोंखौहाय खावलायदों। बेबायदिनो जोंनि आरजखौ दिनै इसोरा खोनासंबाय आरो बे कल रेकर्डिंखौ आब'आ आंनो दैथायहरबाय। इसोरखौ धन्यबाद होदो आदा, नोंनो आं जे आरज खालामनो खोन्थाहरदोंमोन ना खानाय गनायनि। ओमफ्राय जे दिना खालि आङो बेसेबा गाबना दङमोन होमबाना नों फन हरना होबायना। आं ओमफ्राय रावबो माबाला, आं फाहामनाय मानाय राहाबो मोनला, लामाबो दिन्थिना होला इदि होननानै दुखु मोनना गाबबाय दंमोन आरो। ओमफ्राय जेथिया नोंनो फन खालामदोंमोन नालाय आङो, ओमफ्राय नोंनाव फन खालामखांना बर्थमान 1 घन्टा जास्लाबाखै आरो। बेनि उनाव जोंहानि न' खाथि सोनाबहानो मोनदों आरो मन्दिर होग्राखौ। ओमफ्राय दा एसे थाबथानो माने बहुत खमायबाय आरो, ओमफ्राय एसे गबावो आरो ओरैनो। बिदि जाना होदों। ओमफ्राय खोन्थाहरनो होननानै सोलाबथाराखै। आरो नैथियाव नोंथांमोना खोनासंनो मोनदों, बेवहाय जाहैबाय सासे बिनानाव, बे जाहैबाय जोंनि ख्रिस्टियान जि सिख्लामोन। बियो फैनानैहाय गुबुन धोरोमनि सुबुंजों बियोहाय दिनै जुलि जाफैदों बिनि जिबनाव दिनै। थेवबो आंनि बेबायदि भिडिअखौ मोननायनि गेजेरजों इसोरनाव बियो दिनैहाय फैफिनदों, बियो गोसो गाबफिनदों। बेनिखायनो बिनि जिबनाव जि आनजाद फैदोंमोन, जि बेनि बेराम, जि खानाय गुनाय बेराम दंमोन, बेखौ दिनैहाय इसोरा बेनि मोनसे राहा होनायनि गेजेरजों, जोंनि आरजखौ बियो खोनासंनायनि गेजेरजों बियो खानाय गुनायनिफ्राय बियो दिनै सोखाजानायखौ मोनदों। बेनिखायनो बे बिनानावा इसोरखौ हामबाय। नों बिनानावनि मुंखौबो आं नोंथांमोननि सिगाङाव मख'नानै होनाय जानाय नङा। बेयो जाहैबाय बाक्सा डिस्ट्रिक्टनिनो बिनानावनि जानानै जों इसोरखौ दिनैहाय बे समाव साबायखर होदों, इसोरखौनो जों हामबाय होनदों। बाबुखौ बे बिजनिनि सनजित होननायनि बिनो होननानै आं नोंखौ लिरनानै हरखादोंमोन बाबुखौ। औ, ओमफ्राय बे नोंनि बिनायजों बियो सिखारनानै जानला मोनला रायलायनाय मानाय बिदि माबानाया, ओमफ्राय खमायदों जाहैदों आरो। बेखौ बिनो हरखालिनो बिदि खालामाखै जाहैदों आरो, एसेल' खालामदों बिदि होननानै खिन्थाहरदों आरो। ओंखायनो इसोरखौ हामबाय होनो होननानै। दे।
मा नाम मोनलाय बे गथ'ना? बिनिया सनजित मुसाहारि बे बिजनिनि आरो जोंनि बिदा बाबु जोंनि न'खरखौबो लाफैबाय थादो दे। दे। थामथि कल रेकर्डिंखौ नोंथांमोना खोनासंनो मोनदों। बे आब'आ जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय बे गावनि बिसायनि थाखाय आर'ज खालामनो हरनायजों लोगोसे नैबे उन्दैसा सनजित मुसाहारिनि थाखायबो वाट्सएपआवहाय बेबायदि आर'ज खावलायहरदोंमोन। बेबायदिनो जोंनि आर'जखौ दिनै इसोरा खोनासंदों आरो बियो जे रायलायलाबायनाय बेनिफ्राय बियो खमायदों होननानै बुंदों। अब्ला नोंथांमोना दिनैहाय बे कल रेकर्डिंनि गेजेरजों बिथांमोननि जिउनि जि टेस्टिमनि बेखौ खोनासंनो मोनबाय। आं बिथांमोननि मुंखौहाय बेवहाय आं मुख'बावनो होननानै सानाखै। दिनैहाय गोबांथार बेबायदिनो टेस्टिमनि दंब्लाबो आं बेवहाय शेयार खालामजोबनो हानाय नङा, मानोना जोंहा गुसुं सम आरो बेबायदि माखासे उसुबिदाफोरनि थाखाय खायसे टेस्टिमनिफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोस्रावनाय जाया। बेनिखायनो इसोरखौ जों बे साफ्रोमनिबो थाखाय जों हामबाय होनदों आरो नोंथांमोन आंनिसिम आर'ज जायफोर बिथांमोना खावलायदों बिथांमोनखौबो आं हामबाय होनदों फोरबो इसोरनि मुङावहाय आरो नोंथांमोननि जानानै फोरबो इसोरखौनो जों हामबाय होनदों। प्रेज द लर्ड, प्रेज द लर्ड, प्रेज द लर्ड। अब्ला जों आरोबाव दिनैहाय टेस्टिमनि दं। बे टेस्टिमनि आरो मोननै दंबावो, बिथांमोनखौ आं दान्दिसे उनाव आरो शेयार खालामबावगोन। जों अब्ला बे दिनैहाय टेस्टिमनिसिम आरो थांबावनायनि सिगां जों इसोरनि गाहाम बाथ्रा जों गुसुङै मोनसेल' सिरि जों दिनैहाय सावरायलायनि। मानोना इसोरनि गाहाम बाथ्रा गैयाब्ला, इसोरनि बे गोथां रावा गैयाब्ला जोंनि जिबनाव जों थांनानै दंब्लाबो जों गोथै होननानै बुंदों। बेनिखायनो जों जे इसोरनि जे बाइबेलनि गाहाम बाथ्रा, गेदेर गोथां बाथ्रा नैबेखौ जोंनि जिबनाव जोंनि आत्मायाव जों जेब्ला सोना लानो हागोन, जोंनि थांनानै थानाय समावबो जों गोहोगोरा जागोन आरो थैनानै थांनायनि उनाव इसोरजों जों रंजाफानो मोनगोन। बेनिखायनो जोंनि बे देहाखौ, जोंनि बे सोलेरखौ जों आरो इसोरनि थाखाय जों गावखौ गथायनानै होनि। बे समाव जों दिनैहाय इसोरनि गाहाम बाथ्रा गुसुं मोनसेल' बाइबेल सिरि जों दिनै फरायनि। बेनो जाबाय गितफोरनि 102:1 एबा गितफोरनि 118:1। बे मोननैबो बाइबेल भार्सआ इंलिसाव नायोब्ला जों सेम सेन्टेन्सखौ जों मोननो हागोन। बेनिखायनो आं बर' जि फरायनो सानबाय बेयाव बेबायदि लिरनाय दङ, नोंसोरो फोरबोखौ बाख्नायदो, फोरबोखौ साबायस होनदो, मानोना बियो गाहामथार आरो बिनि मायाया अनजिमा गैयाजासे थायो होनना बुंदों। फोरबोखौ बाख्नायदो, बेखौ साबायस होनदो, मानोना बिनि माया, बिनि अननाया अनजिमा गैयाजासे जोंनि जिबनाव थायो होनना बुंदों। अनजिमा गैयाजासे बे अनो। दिनैहाय जोंनि दुखुआव जों दंमोन, जों इसोरनियाव गाबनायनि गेजेरजों इसोरा जोंनि बे दुखुखौ बोखारनानै होबाय। जों दिनै सैनांनायाव दंमोन, सैसोनायाव दंमन, इसोरा जोंनि बे सैनांनाय आरो सैसोनायखौ गावनि अननायजों बोखारनानै होबाय आरो जोंनि जिबनाव जों सोखाजानायखौ मोनबाय। बेबायदिनो इसोरा गावनि गेदेर महिमाखौ जोंनोहाय दिन्थिबाय। बेनिखायनो जों बे इसोरनि गेदेर महिमाखौ मोननायखाय जों बे गोथां इसोरखौनो, बे गोथां रावखौनो जों दिनैहाय इसोरनि हुकुम बायदि जों मानिनायनि गेजेरजों जों इसोरनियाव नांथाबनानै थानाय। आं बेखौनो नोंथांमोनखौ खावलायदों, जायफोर बिथांमोना दिनैहाय इसोरनियाव बेबायदि टेस्टिमनिखौ होनो हादों, बिथांमोननि जिबनाव आरोबाव सैताना आनजाद लानो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना दिनैहाय गसंनानै था, इसोरजों जों नांथाबनानै था। जायफोर बिथांमोना बे भिडिअखौ नायदों बिथांमोनखौबो बे समाव आं खावलायदों, फोरबोखौ जों सिगाङाव दोननानै नोंथांनि जिबनखौ नों गथायनानै जुदि गासैबो खामानिफोरखौ, नोंनि देहा सोलेर गासैबो खामानिफोरखौनो जों जुदि इसोरनो गथायोब्ला नोंथांनि जिबनावबो बे दुखुनि जायगायावहाय मा सुखुआ फैगोन, नोंथांनि बे सैनांनायनि जायगायावहाय गोजोननाया फैगोन, नोंथांनि बे न'खरावहाय गोबांथार नांलाय खमलायनि जायगायावहाय रंजानायखौ इसोरा दिनैहाय लाबोगोन। बेनिखायनो जों इसोरखौनो हामबाय होननायजों जोंनि जिबनखौ जों गथायनाय आरो इसोरखौ जों फल' खालामनि। इसोरा जोंनि थाखाय मा थिनदों, बे गोथां रावा, बे गोथार बाइबेला जोंनि थाखाय मा खालामजानो हास्थायदों, जों बेखौ जों होसोनि। अब्ला फैदो बे समावहाय जोङो जोबनायनि आर'जसिम थांनायनि सिगां जों मोननै टेस्टिमनि नोंथांमोननि सिगाङाव आं फरायथिनानै होनो सानबावदों। फंबाया जाहैबाय प्रिन्स दैमारि। बिथाङा गावनि जायगाखौ लिरनानै हराखै। बेबायदि बिथाङा आर'ज खावलायहरदोंमोन, हाय आदा, गिबिसिनथारावनो जोंनि बिफा इसोरखौ हामबाय होनो, मानोना आंहा लोमजाबाय थानाय 6 सान जाबाय, नाथाय दासिमबो आं गावनि देहाखौ मोजां मोननो हायाखै। आंनि बे लोमजानाया इसोरनि गोथार बोर आशीर्बादनि गेजेरजों सोखाजानायखौ मोनगोन होननानै आं इसोरनियाव आर'ज गाबनो खावलायो। बेबायदि लिरहरदों। आंनि मुङा प्रिन्स दैमारि, थेंक्स आदा होननानै बे लिरहरदों। आरो बेबायदिनो फंबाया आर'ज खालामखांनायनि सानबा उनाव आंनिसिम बेबायदि रिप्लाइ हरफिनबावबाय, आदानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय इसोरनि मुङै हाजासे हामबाय होनो, मानोना आं गावनि देहाखौ मोजां मोननो हाबाय। इसोरा आदाजों लोगोसे अराय समाव थाबाय थाथों, अराय समाव बोर सारस्रिबाय थाथों आदानि जिउआव। थेंक इउ आदानिसिम, थेंक इउ फंबाय, नोंथांनिसिमबो इसोरा नोंथांजों
आरोबाव लोगोसे थाबाय थागोन आरो जों साफ्रोमजोंबो इसोरा लोगोसे थाबाय थागोन आरो जोङो बेबायदि टेस्टिमनि मोननो हाबावदों जोंहा तेजपुरनिफ्राय जेस्केल बसुमतारी बिथाङा कर'ना भाइरासनि थाखाय जि क'भेक्सिन बेखौहाय फार्स्ट द'जखौ लाखांबायमोन नैथि खेबनि बा सेकेन्ड द'ज भेक्सिन लानायनि समा खाथि सफैबायमोन बेनि सिगां जेब्ला बे कर'ना टेस्ट खालामो बिनि देहायावहाय कभिड पजिटिभ मोननाय जादोंमोन बिनि थाखाय आरजनि खावलायदोंमोन आरो बे समावहाय आं मोनसेल' टेस्टिमनि लाबावनो सानदों तेजपुरनिफ्राय जोंहा जेस्केल बसुमतारी फंबाया कर'ना भाइरासनि थाखाय जि भेक्सिन बियो फार्स्ट द'जखौ बियो लाखांबायमोन आरो नैथि खेब भेक्सिन लानायनि समा खाथि सफैनायनि सिगां बियो गावखौ जेब्ला कर'ना टेस्ट खालामो अब्ला बिथांनि जिबनावहाय बिथांनि देहायावहाय कभिड-19 पजिटिभ मोननाय जादोंमोन बेनिखायनो बेनि थाखाय बियो आरज खावलायदोंमोन जाहाथे बिनि थाखाय आरज खावलायदोंमोन जाहाथे बिनि देहानिफ्राय बे कर'ना पजिटिभा गैया जायो आरो बे भेक्सिनखौ लानो हायो बिनि थाखाय बियो आरज खावलायदों साननैनि उनाव फंबाय आंनो बेबायदि मेसेज लिरनानै हरदों थैंक यू ब्रादार फॉर योर वैल्यूएबल प्रेयर फॉर मी yesterday my result come negative thanks a lot फंबायनिसिमबो आंनि गोसो सिंनिफ्राय फोरबोनि मुङाव गोबांथार गोजोननायजों लोगोसे साबायखर जासिनाय थादों मानोना इसोरा नोंखौ अननायखाय दिनैहाय बेबायदि गावनि गेदेर महिमाखौ नोंथांनि जिबनाव लाबोदों बेनिखायनो जों इसोरखौ जेब्लायबो सिगाङाव दोननानै नोंथांनि खामानिफोरखौ माव अब्ला नोंथांनि जिबनाव थारैनो नोंखौ इसोरा लोगो लागोन आरो देरहानायखौ होगोन अब्ला जों दानिया फैदो जों जयै लोगोसे इसोरनियाव आरज खालामनो जायफोर बिथांमोना बेबायदि इसोरनि गेदेर महिमानि थाखाय गाव गावनि जिबनखौहाय दिनै इसोरखौ हामबायनायजों टेस्टिमनि होबाय बिथांमोननि जिबननि थाखायबो जों आरोबाव जों इसोरखौ हामबायगोन लोगोसे इसोरनो जों गथायबावगोन आरो बे समाव नोंथांमोनखौ खावलायदों जुदि बेबायदि आरजनि खावलायनायफोर दंब्ला नोंथांमोननि जिबनाव समस्याजों नोंथांमोना साग्लोबनानै दंबा इसोरखौ नों सिगाङाव दोन आरो नोंथांमोननि जिबनाव आरज खालामजानो बा नोंथांमोननि न'खरनि थाखाय आरजनि पइन्ट्सफोर थायोब्ला आंनि बे गाहायाव होनाय नाम्बारावहाय कल खालामनो हागोन वाट्सएप खालामनो हागोन नङाब्ला मेसेज खालामनानै हरनो हागोन नोंथांमोनखौ आं आसा खालामदों अब्ला फैदो जों दिनैहाय जों इसोरखौनो गासैनिबो थाखाय हामबाय होननि आरो जों गाव गावनि जिबनखौ इसोरनो गथायनि जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगोनि गोथां आरो गोथार अनखौ इसोर आफा नों आफाखौ दानो बे समाव इनायनि हामबाय होनदों मानोना नोंनि गेदेरथार अननायखौ मोननायखायसो फोरबो आफा बे मोजां समाव नोंखौ गाबज्रिनो नोंनि आथिं गुदियाव फैनो थाखाय बे मोजां खाबुखौ जोंनो होबाय बेनि थाखाय नोंखौनो हामबाय होनदों फोरबो आफा दानो बे समाव गथायदों फोरबो आफा जायफोर व्यक्तिफोरा बे भिडिअनि गेजेरजों गाव गावनि जिबननि जि सायख' होबाय फोरबो आफा बिथांमोननि जिबनाव नोंनि अननायखौ होनायनि थाखाय नोंखौनो हामबाय होनदों फोरबो आफा आरो बिथांमोननि जिबनाव जेब्लायबो नों फैया लोगोसे थानानै बिसोरखौ दैदेन दानो बे समाव गथायबावदों फोरबो आफा जायफोर व्यक्तिफोरा दिनैहाय बे भिडिअखौ नायगासिनो बिथांमोननि जिबनावबो नोंनि गोथार जिउजों स्पर्श खालामदों पबित्र आत्मानि गोहोखौ बिथांमोननि गोसोआव सुनानै होदो फोरबो आफा बिथांमोननि गोसोनि दरखौ खेंनानै होदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिथांमोननि मायाव दांदो फोरबो आफा बिसोरनि गासै जखमफोराव बिसोरनि गासै दुखुफोराव बिसोरनि गासै गाबनांनायफोराव नोंफाया बिलिरनानै बिसोरखौ हुस्थ' खालामदो आरो बिथांमोननि जिबनावबो गोजोननायखौ आरो नोंनि गेदेर महिमाफोरखौ नुजाहोदो फोरबो आफा हामबाय होनदों बे समावहाय जोंनि आरजखौ खोनासंनायनि थाखाय फोरबो जों साफ्रोमनि गोसो मोदोम जिउ आरो जोंनि गासै खामानिफोर जोंनि गासै थांखिफोर नोंनि आथिं गुदियावनो गथाय जों जेब्लायबो नोंखौ सिगाङाव दोननानै जोंनि जिबनखौ जों दावगालांनो हानाय बायदि जोंनि साफ्रोमनिबो जिबनाव नोंनि जोबनो गैयै आशीर्बाद आरो अननायखौ होनायजों जोंखौ दैदेनलांदो बेबायदि आसा आरो भरसा खालामनानै गुसुं आरो सासे बासायग्रा ख्रीष्टफोर जिसुनि बिबाय आमेन अब्ला बे समाव गोजोननाय थाबाय थारैनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों बा नोंथांमोननि जिबनावहाय इसोरा माबायदि खोथा बुंदों बेनि थाखाय नोंथांमोना कमेन्ट बक्सआव होनानै लिरोब्ला आं मोजां मोनगोन गोजोननाय मोनगोन जोबनायावहाय इसोरा बे भिडिअनि गेजेरजों जों साफ्रोमखौबो आशीर्बाद होथों बेखौनो मिजिंथिनानै दिनैनि बे हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों आमेन